खुलुमबाय आंनि मिडिया लोगोफोर नोंथांमोनखौ। जोङो हाग्रामा ब्रिजनि गुदियाव आइ दैमा बिमानि साखाथियाव जोङो फैगौ 18 जानुवारिनिफ्राय 28 जानुवारिसिम जोङो मोनसे मागो दमासि फेस्टिभेल मोनसे खुंनो नागिरदों आरो बे हाबाफारिखौ बानजायदों जोंनिनो आइ रिभार बेंक डेभेलपमेन्ट कमिटिनि बेन्दोंआव जागोन आरो बे फेस्टिभेला। जोङो नैबे फेस्टिभेलखौ खालामनायनि थांखियानो जाहैबाय जोंनि बर'नि, बर'ल' नङा, बर'जों लोगोसे जेसेबां इन्डिजिनियास आसामनि, जेसेबां नर्थ इस्टनि इन्डिजिनियास मानसि दं, बिथांमोना मिथिंगाजों लोब्बा लाखिनानै माखासे फोरबो फालियो। बै फोरबोआव बे मागो दमासियाबो गोलैफायो। थ' नैबे मागो दमासिखौ जोङो माने सरजाबनानै, जोङो लोब्बा लाखिनानै जोङो फालिनो थांगासिनो दङ। बेयाव लोगोसे जोंनि traditional indigenous values, cultures, music, ethnic फुडखौ जोङो बाहाय जोङो प्रमट खालामनो सेस्था खालामगोन, जोङो जुजिगासिनो। आरो औ जोङो बे 10 दिनाव जोङो बिभिन्न' एक्टिभिटिस लागोन। जेरै जोङो बर'नि मेन जोंनि थांखियानो जाहैबाय बर'नि कालसार, जोंनि बर'नि फुड आरो जोंनि बर'नि मिउजिक, बेखौ जोङो प्रमट खालामनो सानदों बाहाय। आरो ओमफ्राय लोगोसे जोङो फिसा फिसा मिउजिकेल एक्टिभिटिस जोङो लानो नागिरदों। ओमफ्राय गेम्स एन्ड स्पर्टसबो जों लागोन, मिउजिक कम्पिटिसन, डेन्स कम्पिटिसन, बिदि बायदि बायदि जोङो हाबाफारि लानो नागिरदों। आरो लोगोसे जोंनि मेन थांखियानो जाहैबाय बे हाग्रामा ब्रिज गुदियाव आरो आइ बिमानि दैमानि साखाथियाव सेरफाङाव जोङो बे मेला बा जोङो बे फेस्टिभेलखौ खुंनायनि थांखियानो जाहैबाय जोंनि बर' हारिया गोदो गोदायनिफ्रायनो, जुग जुगनिफ्रायनो मिथिंगाजों सोमोन्दो लाखिनानै जोङो जोंनि फेस्टिभेल्सखौ जोङो फालियो। बेजों लोगोसे नैबे मागो दमासियाबो मोनसे one of the festival. ओमफ्राय बे मागो दमासि फेस्टिभेलखौ जोंनि बर'फोरनि न'खरफ्रामावबो बयबो जों फालिखायो। दा बेखौ जोङो गुबुन हारि, गुबुन मानसिफोराबो जे बेखौ मिथिथों, जों बेखौ हाइलाइट खालामनो थाखाय बे थांखिखौ जों हाबाफारिखौ लानाय जादों। आरो जोंनि traditional values, cultures, dance forms, arts, musics गासिबखौबो जे जोङो प्रमसन खालामनो हायो, बेनि थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बेजों लोब्बा लाखिनानै माखासे गेलेनाय मानायफोरबो लाबोगोन नामा? औ, गेलेनाया थागोन। जोंनि ट्रेडिसनेल जेरै जोङो माने थालिरनि खुन्थिया बानायनानै बाहाय थाव फुननानै जेनेबा गोजौआव प्राइज थागोन, जेनेबा दाउ थाबाय, माबा थाबाय, बेखौ जुदि हायोबा बे मोनलांबाय। बिदि टाग अफ वार थागोन। लोगोसे जोंनिया माने थिंख्लि बुफायनाय, ओमफ्राय लोगोसे हांसो हमनाय, सियार हमनाय, माने बायदि बायदि ट्रेडिसनेल भिलेज गेम्सखौ जोङो बाहाय प्रमसन खालामगोन आरो जोंनि बे प्लेटफर्मनिफ्राय। ओमफ्राय मिउजिकआ जाहैबाय फार्स्ट अफ अल जोङो बांसिन जोङो गुरुत्थ' होसिनदों जोंनि ट्रेडिसनेल दामनाय देनाय, मोसानाय, डेन्स फर्मसफोरखौ जों बाहाय देखायगोन। लोगोसे जोङो जोंनि बर'नि जा मडार्न डेन्स दङ बा जोंनि मडार्न गान दङ, बेखौ जोंबो एसे सरजाबनानै प्रमट खालामगोन। आरो दा बैहाय जोङो माखासे जोङो सिंगारफोरजों जों रायज्लायगासिनो दं, बर'नि सिंगारफोर लाबोनो जों सेस्था खालामगासिनो दं, नाजागासिनो दं। आरो ओरैनो फुडआनो जाहैबाय बे मागो दमासि बे समाव जों मा जायो? जोङो फिथा जायो, बिभिन्न' डिफारेन्ट काइन्डस अफ जों मेरि मेकिं बानायो, जों फिथा बानायनानै जोङो जायो। लोगोसे जोङो दाउ बेदरा बेथ' थाखाबायानो जोंना। ओमफ्राय लोगोसे जोंनि दिनै जोङो बे प्लेटफर्मनिफ्राय जोङो जोंनि ट्रेडिसनेल जा लिकर दं, ट्रेडिसनेल लिकरखौबो जोङो प्रमसन खालामनो जोङो हाबाफारि लादों आरो बे प्लेटफर्मनिफ्राय। मानोना दिनै गुबुन गुबुन जायगायाव, गुबुन गुबुन नोङो जेनेबा स्टेट्स बा जोंनि आसामनिनो दाखालि बावैसो जोंनि डिमा हासाव जुदिमा फेस्टिभेल बिथांमोना बानायदों। बे जुदिमा फेस्टिभेलाव बिथांमोना ट्रेडिसनेल लिकरखौ बिथांमोना प्रमसन खालामदों। बिदिनो जोंबो जोंनि बर'निया जोंनो ट्रेडिसनेल लिकरखौबो जोङो प्रमसन खालामनानै जोङो जिआइ टेगिं मोननायनि लामायाव जोङो जे इजि जाथों खामानिया, बेनि थाखायनो जों बेखौबो प्रमसन खालामगोन। आरो अनलि ट्रेडिसनेल लिकर्स। आरो जोंनि बाहाय बे मा होनो जोंनि बे फेस्टिभेलाव आइएफएमएल, इण्डियान मेड फरेन लिकरखौ कमप्लिटलि जों बेन खालामदों। जोंनिफ्राय, जोंनि कमिटिनिफ्राय जों कमप्लिटलि बेन खालामनाय जादों। आरो बेखौ जों स्ट्रिक्ट मेजार्स लागोन बिनि सायाव। सोरबाफोर जुदि बेखौ इउस खालामोबा बा सोरबाफोर बेखौ जुदि फानोबा जों स्ट्रिक्ट मेजार्स लागोन। आरो बाहेरानि लोंग्रा जिनिसखौ बाहेरनि लोंग्रा जिनिसखौ जोङो टटेलि बेन खालामगोन। आरो लोगोसे जोङो different kinds of sub committees जों बानायदों, जेनेबा सेनिटारि एन्ड वेस्ट मेनेजमेन्ट बानायदों, इरिगेसन, दैनि मानि जोङो साब कमिटिस बानायदों। ओमफ्राय जोंनि। माने मेइन कमिटिनिफ्राय जों साब कमिटि बानायनाया बेफोर हाबाफारिखौ गावबा गाव रेसपनसिबिलिटिसखौ लानानै खामानिखौ मावगोन आरो गावबा गाव दायथ'खौ लानानै मावगोन। मागो दमासि फेस्टिभेलाव रायजो राजाफोरखौ फैनो थाखाय मा खावलाय? औ, आं बे ओनसोलनि बे चिरां डिस्ट्रिक्ट बा गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्रायबो आङो गासिबो रायजो राजाखौ लैहोर लैहोर फैनानै बे मागो दमासि फेस्टिभेलाव बाहागो लानानै जेनेबा जोंनि ट्रेडिसनेल भेलुस कालसार्सखौ बिथांमोननि गथ' गथाया जे फैनानै मिथिथों, सोलोंलांनो हागोन आं मिजिं थिबाय आरो लोगोसे एन्जय खालामनोबो हागोन। दा मिथिंगायारि समा बिराद मोजां। दा बे आइ सेरफां, आइ दैमा सेरफां साखाथियाव माने समायना एकदम जायगा आरो बेयाव फैनानै टाइम स्पेन्ड खालामनो हागोन। लोगोसे खाथियावनो पिकनिक स्पटबो दङ। पिकनिक स्पटआव बिथांमोना फैनानै पिकनिक जाफैनो हागोन आरो बेखौनो आं खावलायहरबाय लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय। बे मागोनि फेस्टिभेलखौ खुंनानै जों मोनसे मेसेज होनो हायो जे जोङो जाबाय डिस्टिंक्ट हारि, distinct culture, distinct language, distinct गासिबो जोंना दंजोबो। ओमफ्राय बे जिनिसखौ जोङो वर्ल्ड लेभेलाव बा नेसनेल लेभेलाव जों प्रमसन खालामनो हायो। बेखौ जों प्रमसन खालामबा जोंनि हारिया माने गेवलांसिन जागोन, गुवारसिन जागोन आरो ओमफ्राय बेजों लोगोसे साखाथिनि खाथि खालानि मानसिफोरा जे जोंनि माने डिफारेन्ट काइन्डस अफ फिथा आरि ट्रेडिसनेल डेन्स फर्मखौ बिथांमोना नायनानै सोलोंनो हागोन, जोंनि भेलुस एन्ड कालचार्सखौ बिथांमोना गोग्गानो हागोन आरो। जोङो मोनथिनो हायो, बावैसो सिगांनि बोसोरफ्राव बिनि साखाथियावनो दैजिं फेस्टिभेल होननाय मोनसे फेस्टिभेल फोरबो खुङोमोन। स' बेजों कम्पेयार खालामनानै रुजुनानै नैबे फेस्टिभेला माबायदि जागोन? जोङो सिगाङाव दैजिं फेस्टिभेल जादोंमोन, नंगौ, बियो दिनैनिफ्राय बोसोरथाम बोसोरब्रै सिगाङाव जादोंमोन। दा जों बैखौ रुजुनानै जों बे फेस्टिभेलखौ खालामनाय जायाखै। बे फेस्टिभेलनि थांखियानो जुदा। इयुनफोराव जुदि दैजिं फेस्टिभेला जाफिनोबा जोंनो बुंनांगौ गोनां गैया। खिन्थु सिगांनि फेस्टिभेला माने नोंनिया गभमेन्ट फान्डेडमोन, ओमफ्राय लोगोसे बाहेरानिफ्राय माने आसाम टुरिजिमा बेखौ लादोंमोन नालाय। दा आसाम टुरिजिम बा बड'लेण्ड टुरिजिमा बेखौ लानायखाय बै जोंनि एरियाखौ, जोंनि नर्थ इस्ट एरिया बा जोंनि आसाम एरियाखौ बोरै हाइलाइट खालामनांगौ, बेनि थाखाय बिथांमोना माखासे प्लेन एन्ड पलिसिस लानानै एसे मडार्न फेस्टिभेल काम ट्रेडिसनेल फेस्टिभेल मोननैबो लानाय जादोंमोन आरो बिथांमोना। दा बिथांमोना बैयाव गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो बेरायनो मानो मानसिफ्रा फैदों बा मिथिलांदों। जोंनि बड'लेण्ड एरियाखौबो जोंनि हाइलाइट जादों, लोगोसे आसामाबो हाइलाइट जादों आरो बै थांखिखौ लानानै बिथांमोना बै दैजिं फेस्टिभेलखौ खुंनाय जादोंमोन आरो ओमफ्राय दा जोंनि बे आइ दैमा मागो दमासि फोरबो जों बेखौ खुंनाया जाहैबाय जोङो ट्रेडिसनेल भेलुस आरो रुट्सखौ जोङो लाखिनो थाखाय बा बेखौ प्रमसन खालामनो थाखाय मेनलि बे फोरबोखौ जों खुंनाय जादों आरो दिनै नोंथांमोना नायनो हागोन, जोंनिनो चिरां डिस्ट्रिक्टआव मोनसे गुबुन मोनसे दाबसे जायगायावनो मागो दमासि फोरबो बिथांमोना दमासि फोरबो फालिनो थांगासिनो दं। गभमेन्ट अफ बिटिआर बा बिटिसिनि गभमेन्टनि बेन्दोंआव बिथांमोनाबो खुंनो थांगासिनो दं। दा थिग बेबायदिनो जोंनावबो बाहाय जों खालामनो थाखाय जों नाजादों।